खुलुमबाय। चिरां जिल्ला बर' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसना फैगौ डिसेम्बर दाननि 5 अक्ट'खालि कनफारेन्सखौ गाजा गोमजायै सान्तिपुर हालामनि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननानै सान्तिपुर गोजौ फरायसालिनि फोथाराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बे बोसोरनि कनफारेन्सजों लोगोसे चिरां जिल्ला बर' सिनियर आर्टिस्ट एस'सियेसना माखासे आयदाफारि लाफानाय जादों। बेफोरनो जाबाय, सेथियाव मेगाजिन दिहुननाय जागोन, ओमफ्राय नैथियाव शर्ट भिडिअ आरो मिउजिक भिडिअनि एवार्ड होनाय जागोन आरो थामथियाव मोसानाय आरो खननाय बादायलायनाय जागोन। मोसानायनि अडिसन हिसाबै सिनियर आरो जुनियर मोननै बाहागोआव राननाय जागोन। ओमफ्राय खननायनिबो अडिसन लानाय जागोन। बेवहाय 10 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमा बाहागो लानो हागोन। मोसानाय आरो खननायनि अडिसनखौ मोनथाम जायगायाव थि खालामनाय जादों। सेथियानो जाबाय बेंटल, 19 नभेम्बर। नैथियाव जाबाय बिजनि, 20 नभेम्बर। ओमफ्राय थामथियाव जाबाय काजलगांव, 21 नभेम्बर। अडिसनाव देरहानाय बादायारिफोरना 5 डिसेम्बर खालि फाइनेल कम्पिटिशन जागोन। ओमफ्राय बे देरहानायफोरनो ट्रफि आरो सार्टिफिकेटजों लोगोसे प्राइज मानि होनाय जागोन। आरोबाव माबाफोर मिन्थिनो गोनां दंबावोब्ला नोंथांमोनहा गाहायाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। गोजोन्थों।